tamno tei ching asuk da abo chini ukulugo busijak tongo tofano saiknar chini borok jotano saimano ching jotano saimano chini pulia hangke bisram mondo nogor panchayat jeta posta bito khlaimani a jaga chini amdoli bisini village committee office chini sub zonal office tei chini additional IS office hobunai tei kisa kisa yang charidige no chini additional je jaga khoblagi tongo abono a postavito nogor panchayato madul golak abono phatoroma kalangnai দ্বিতীয়ত সেকেন্ড চিনি চিকনছড়া এবং বরজলা যে দুইটা গাঁও সভানি কাছারো যে খালি জায়গা তঙ্গনি আ জায়গা যেখানে রাবার বাগান আ জায়গা जों সাইমানকা আরো বিএসএফ ক্যাম্প খালাইনানি হিনিনাই ওয়ানি ওয়াইথাম জায়গা নাইকা আবো जों অর थांनाय 2024 হবো অর ডিএমও 27 তারিখ মেও ডেপুটেশন দজাক মনি বাগে আর খালাইমান গলাক হিনিনাই তাঙ্গে হিংকা হাঙ্কালে আবো জনবহুল এলাকা একটো আর আ জায়গা চিনি ত্রিপুরাসকনি गोबां राबार बागान खालाय तंगमनि आबो बायनो जीविका निर्वाह खालाय तंगमनि बरंनि एकटा उपाय आबो आगे सिरि सिटिनि सिमिक आ जागा पारा अंगनानि सिगां उंफ्रुन सिमिक न सिनि मरकनि यागा आ जागा जों हुक खालायफुरुन सिमि आ जागा सिनि इंगि दंमनि दखल खालायजाक जों खास जमि इंगि मनो हायबनो आबो दखल खालायजाक आ जागायाव बीएसएफ कैम्प खालायनाय नायमनि आबनो बिरोधिता खालायनायनो आं तिनि अर आसुगो दनाव आसुगो आबो नायमान गलाखनै chini aputi kere a jaga जों जदि कलेज खालायके हांके सरकार जदि आरो कलेज खालाय रखांके आपुति करे डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल खालायकेबो chini aputi kere गोबांमा जोंनि रेसिडेंसि जोंनि गार्ल स्कुल लो खालाय मानो गोबांमा इंग्लिश मीडियम स्कुल लो खुलगै मानो किन्तु आबो खुलगया करे नाय ओम हायतामो परिस्थिति फायनाय दिनै आ जागा बीएसएफ कैम्प खालायनायनि नांखा जे जागा भारत सरकार सीए आइन खालायनाय लक्ष लक्ष बरक बांग्लादेश एवं पाकिस्तानी बेफायनो अ भारत बे एवं त्रिपुराओ जागा रनानि गसिजाक बंनो तंथाय रनाय सिटिजेनशिप रनाय बेबाग रनाय हिनिनाय किन्तु आ जागानि मूल नागरिक आगिनि सिमिक आसायफुरुन सिमिक भारतीय बरंनि जागा बरक दाबार बागान खालाय दंमोनि आ जागानो सेदिनाय तांनि बीएसएफ कैम्प खालायनाय नाय आबोसिनि प्रश्न तै आबनो जों गोथां तंसक पयन्त आबनो बिरोधिता खालाय थांनाय चिबाजिला डिस्ट्रिक्टआव गोबांमा खालि जागा दङ गोबांमा खालि जागा दङ माहाय खा जागा आ जागा तलांनि बीएसएफ कैम्प खालायनायनि बागैनै आं सरकारनि थानि पयो तै आ जागा चिनि बरक रंनि जागानो नायनाय आरो बीएसएफ कैम्प ता खालायदि हिननाय आं रिक्वेस्ट खालायो आबनो तिनि अ जागा आं दनाव आसुजा अ जागा जारा चिनि जे हा सेकजोंनाय बरक बोतरक तरक खाय दङ बरक बलगिरनानै खाय दङ अ माके जों जतदिन पयन्त सलगिन जों इनिसा अर आसुबायनो माथुलाय दङ जों दिल्ली अर 11 तान सिमे 5टा जरा आसुबाय जों 11 तान सिमे 5टा जरा जों दिल्ली तंनाय जतदिन पयन्त संबाय सल्युशन नि बागै कक सायासा पयन्त जोंनो एनसियर मारनाय इ म अर इयांनाय अ नंनि एडिसे एलाकाव नाहायावै बादनो नगर पंचायत नाय अ जागा बीएसएफ कैम्प खालायावै नाय अन्य कलेज हॉस्पिटल बा आबो उन्नयनमूलक जकुनो खालायनाय अ जागाव जों बीएसएफ कैम्प खालायलिया हान्यासा जों आन्दोलन खालाय थांना म बिश्रामगंज डीएम ऑफिस बुसकांगो